गोदोनि फैसा नै बेसेबांलाय थाइसे 10 थाखा गोदोनि 100 रुपया 100 बे 500 बेखौ जों इउज खालामनो मोन्दों 500खौ मेरला दंलै रायजोफोरनि बिजिजों आगर थुनायमोन बेथ' दाबो सोलियोथ' बेयो मेरला दं माखासे माबादो बिजिजों बानायजोबनाय बे माबा माबि सुजोबनाय ना बेयाव गल ओरैबो इदि माबालायनानै बेजों सुनाय खृष्टानफोरनिबो आयौ जेब्ला नङा आयौ खृष्टान जाहैनाय समावनोब्रा बे दाबो थैगोनलै खृष्टान हाबनाय टाइमाव खालि खृष्टानफोरल' माथो बे माबानिसो दां नङा बेयो बिमा सोर बिमाम बेलाय बे समाव बिमोन नालाय गोसथोनाया माथो बाथौ आर'ज बायदिसो जै बर' बिमानि जै बर' बिमानिसो